बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ दा बेखायनो भिडिअखौ नाय दा बयबो नायदों बर्डर जब इनफो इउटुब चेनेलाव दा आं बुंबाल' जाया नोंथांमोना बयबो डिसिप्लिननि कमेन्ट्सखौ खालामनांगोन आरो लोगोसे डिमान्ड खालामनांगोन बेनो जाबाय सरकारनाव दा बेनो जाहैबाय BTC नि अफिसियेल जेनेखि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि आरो लोगोसे टेटनि कैंडिडेट्स नोंथांमोना बयबो जि हायो दानिफ्रायनो जेसेबां हायो नोंथांमोना सरकारनाव खावलायनांगोन रिक्वेस्ट खालामनांगोन जाहाथे जोंनो मोनसेनाव मोनसे एन्सार नांगौ बेना जाबाय येस आरो नो जाहोना जाबाय रिप्रसेस आरो केन्सेल दा बेखौ लानानै जोंनि इयुथ्सनि लाइमोनफोरनि गोसोआ गोबां गोनो गोथो जागासिनो दङ जे मा जागोन जोंनि थांखिया जाफुंगोन ना जाफुङा मानोना गोबां खस्थ' खालामनानै एग्जाम होबाय इन्टारभिउ होबाय भाइभा टेस्ट होबाय नाथाय रिजाल्टआ दिनैसिम जेबो खबर गैया बेनो जाबाय BTC सरकारनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 साख्रि दा गोबांथार ससियेल मिडिया बुंदों जे BTC साख्रि मोननाया गोब्राबसै आरो BTC साख्रि मोनोब्लाबो जोबोर कन्ट्रभार्सि अब्ला लाइमोनफोरनि बैसोआ आरो लाइमोनफोरनि गोसोआ आरो लाइमोनफोरनि नाजानाया ओरैनो थांसिगोन नामा दैयाव बेखौ लानानै गोबां गोनो गोथो आरो लाइमोनफोरनि पेरेन्ट्स गार्जेनफ्राबो माने गोबांथार माने दुखु फोरमायदों जे गावनि फिसाला फिसाजोफोरखौ जाहाथे साख्रि मोनगौबा साननानै जि हायो सहाय मदद खालामदोंमोन एग्जाम फिस दाननायाव बा एप्लाइ खालामनायाव नाथाय सरकारा दानो दं दानो गैया एबा 5 बोसोर उनाव सरकारा चेन्ज जाबाय थायो नाथाय बेखौ होननानै जे साख्रिखौ केन्सेल खालामनांगौ एबा साख्रियानो पस्टपन जाबाय थानांगौ एबा साख्रिया माने जिनिखि जानांगौमोन बे जायाबा मा जागोन बेनिसो गोबांथार भिडिअस नोंथांमोना मोनबाय आरो मोनसेल' आंनिफ्राय बाथ्रा जे आंल' भिडिअ खालामबाय थाबा जानाय नङा नोंथांमोना बयबो सरकारखौहाय डिमान्ड खालामनांगोन सरकारनावहाय सोंनांगोन जे मा खालामनाया मोजां आरो मा खालामैया मोजां दा बेखायनो बे भिडिअ जों सावरायगोन बेनो जाबाय गासैबो पस्टनि सायाव जाय नोंथांमोना बर्डर जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना बर' रावजोंहाय मोननो हायो दा जों फैबाय पार्सनेल टेटनि सायाव दा टेट होनोबा आं पार्सनेल टेटखौ साख्रिखौ माने थाबैनो होजानो लुबैदों मानोना स्पेशली जोंनि गामियाव गोबांथार फोरोंगिरिनि प्रब्लेम जागासिनो दङ गंसे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दङ गोबांथार स्टुडेन्टस दङ नाथाय नांगौसेबां माने क्लास लानो हाया एबा थोजासे बिबांनि फोरोंथाय होनो हायाखै जाहोना जाबाय सासेल' फोरोंगिरि स्टुडेन्टआ बारा दा बेखौ नोजोर होयोबा जों टेटनि रिजाल्टखौ जोंनो नांसिगौ बेनो जाबाय LP आरो UP 984 पस्टआव दा बिनि मेरिट लिस्टखौहाय गोबांथार जिनोखि पलिटिक्सआव बेरायो बिथांमोना बुंनाय बादिब्ला होसिगोन बुङो नाथाय दासिमबो एडुकेशन डिपार्टमेन्टनि हमना ला EM आरो डाइरेक्टर बिथाङा दासिमबो एनाउन्समेन्ट खालामाखै नाथाय मोनसे ग्रिन सिगनेला बेनो जे 30 मेनि सिगां आसाम स्टेटआ टेटनि भेकेन्सिखौ डिक्लेयार खालामगोन होनना बुंदों बेखौ नायोब्ला BTC आवबो बियो नांफैनो हागौ अब्ला BTC आवबो 30 मेनि सिगां रिजाल्टआ फैनो हागौ नाथाय आङो फोथायदों जे BTC सरकारा टेटनि रिजाल्टखौ जाहाथे थाबैनो होयो मे आरो जुन दाननि गेजेराव जाहाथे पस्टिंखौ खालामो मानोना जोंनि गथ'फोरा गोबांथार प्रब्लेम्स मोनगासिनो दङ स्पेशली फर बर' मिडियाम स्टुडेन्ट दा इंलिश मिडियाम बा प्राइभेट मिडियाम स्कुलफ्रा बा प्राइभेट स्कुला जेबो प्रब्लेम गैया गोबांथार साफिसियेन्ट फोरोंगिरि थायो नाथाय जोंनि सरकारि स्कुलाव माने फोरोंगिरिया थोजासे गैया दा बेखायनो सरकारा बुजिनांगोन बेबादि गेलेबाय थाबा जानाय नङा मानोना खननै खनथाम भेरिफाइ जाबाय जाहाथे बे भेरिफाइ जानायफ्रा जाहाथे मोजाङै आरो रिजाल्टखौ जाहाथे जेनुइनलि जाहाथे होयो आरो बयबो जेनोखि क्वालिफाइड जेनोखि केन्डिडेट्स बिथांमोना साख्रि मोनो बेनो जाबाय टेट लेभेलाव बा LP UP लेभेलाव दा बेखौ जोङो बयबो डिमान्ड खालामनांगोन सरकारनाव आंल' भिडिअ होनानै नोंथांमोना माने बुंबाय थाबा जाया आरो गोबांथार माखासे बुजियै केन्डिडेट्स दङ माने BTC नि सायाव भिडिअ खालामबाय थानानै जेसेबांनो सिरि थागोन एसेबांनो सिरि थागोन नोंथांमोना माने जेबो खालामनानै नङा दा बेखायनो ससियेल मिडियायाव नोंथांमोना प्रटेस्ट खालामनाय डिसिप्लिनै दा मोनसे खावलायनाय आंनिफ्राय जाहाथे बयबो डिसिप्लिनै नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामो आरो लोगोसे डिसिप्लिनै ससियेल मिडियायाव नोंथांमोना प्रटेस्टखौ खालामनो हायो नाथाय फिजिकेलि गाज्रि आखुयै नङा अके बेखौ नोंथांमोना जेब्लायबो गोसोआव ला दा बेखौ जों बुंबाय दानिया जों थांसै नेक्स्ट लेभेलाव CSP आव सेल जानांगौ एबा जागोन होननानै दा नाय मोनसे समावहाय एप्लाइ जादोंमोन अनलाइन आरो लोगोसे अफलाइन मोननै टाइपनि एप्लाइ जादों दा बेनि एग्जामा जालांजोब्बाय ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव दा गोबां मिजिं लानानै दुखु खस्थ'नि गेजेरजों जोंनि धोनि आरो गोरिबफोरा एग्जाम फिस दानदों आरो लोगोसे एप्लाइ खालामदों आरो एग्जामखौ होदों दा बयबो गार्जेनफोरा पेरेन्ट्सफ्रा सानो जे गावनि फिसाजोफोरखौ जाहाथे मोनसेनाव मोनसे सरकारि साख्रि मोननो हायो BTC निफ्राय
मोनसेनाव मोनसे जाहाथे सरकारि साख्रि मोननो हायो BTC-निफ्राय नाथाय बेखौबो दासिमबो ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4आ माने प्रसेसा जायाखै दा जोंनो मोनसेल' एन्सार नांगौ येस आरो नो माने बाथ्रा जाबाय पेन्डिं थानाया साख्रिया जानांगौ आरो लोगोसे बा केन्सेल जानांगौ नाथाय दासिमबो BTC सरकारा बेखौ फोसावाखै दा बेबायदिब्ला जोंनि स्टुडेन्ट्सनि लाइफआ माने ओरैबायदि जायो जे ओरैबो जाया हरैबो जाया गोदानबो एग्जाम होनांगौ ना स्किल टेस्टनि थाखाय जेनाखि एग्जाम पास जानायफोरा स्किल टेस्टनि थाखाय रेडि जानांगौ बेबो माने गोनो गोथो जागासिनो दङ दा बेनिफ्राय ग्रेड 4आवबो बायबाथाय जाखांबाय दा बिनि फाइनाल लिस्टआ गैया दा गोबांथार माने साफा सानै कमेन्ट्स खालामदों आरो लोगोसे बुंदों जे रिप्रसेस जानांगौ होननानै नाथाय सरकारनिफ्राय दासिमबो नटिस गैया दा CSB आ बेखौ हेन्डेल खालामो दा जोङो नायोबा CSB आव गासै 22 जन मेम्बार्स जाबाय दा बिथांमोना गासैबो अथ टेकिं लाबाय फुल प्लेजेड जाबाय अब्ला बिथांमोना बे प्रसेसखौ खालामनांसिगौमोन नाथाय दासिमबो सिगनेलखौ जों मोननो हायाखै जानांगौ गोजौ लेभेलनिफ्राय अर्डार गैया मानोना आसामनिफ्रायसो माखासे अर्डारा फैयो दिसपुरनिफ्राय आइ हप थाबैनो फैथों आरो जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय जाहाथे मोजां खामानि मावो BTC सरकारा आरो जेसेबांनि साख्रि होयो BTC एसेबांनो जौगागोन आरो लोगोसे लाइमोनफोराबो इयुथ्सआबो माने एंगेज जानो हागोन आरो दा दिनै सानडे बेखायनो आं बे टाइपनि कन्टेन्टखौ लाबोदों दा बेनि सायाव नोंथांमोना बयबो गाव गावनि साननाय हनायखौ अपिनियनखौ जाहाथे हरो आरो साफा सानै ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 आव एप्लाइ खालामा थ' बिसोरो बुंदों केन्सेल जानांगौ होननानै मानोना बिथांमोना साख्रियाव जेबो इन्टारेस्टेड गैया आरो साख्रिनि जेनाखि इमोसन फिलिंस बिथांमोना गैया मानोना बिथांमोना जेबो एग्जाम होआखै फिस दानाखै एबा एप्लाइ खालामाखै ओरैनो कमेन्ट्स खालामो नाथाय जायफ्रा खस्थ' खालामनानै IPO जेनाखि IPO खौ लिमिटेड आरो मोनाखैमोन बिथांमोना खस्थ' खालामनानै एग्जाम होदों इन्टारभिउ होदों बिथांमोना अबियासलि साख्रिनि रिजाल्टखौहाय खोनासंनो लुबैगोन बा मोननो हास्थायगोन साख्रि जाबाबो जायाबाबो थ' बेखायनो आं रिक्वेस्ट खालामदों BTC सरकारा जाहाथे बेनि प्रसेसखौ थाबैनो खालामो आरो लोगोसे थाबैनो एपइन्टमेन्टखौ होयो आरो अनगयिं साख्रि हमना ला नैबे 157 पस्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जेनाखि फिजिकेल टेस्ट बेखौ जाहाथे थाबैनो खालामना होयो आरो लोगोसे बेयावबो साख्रि थिसनो दा बेनो दिनैनि थाखाय सानडेनि स्पेसियेल भिडिअ मानोना बेबादि भिडिअ खालामनायनि गुबै जाहोना जाबाय जाहाथे सरकारा मोनथिहोयो आरो लोगोसे बिनि प्रसेसखौ खालामा नङाबा बयबो सिरि सिरि थायोबा नोंथांमोना मोनसे समाव पस्तायनांगोन जेनाखि केन्डिडेट्स दा मोनसे खावलायबावनाय नोंथांमोना प्रटेस्ट खालामबा डिसिप्लिनै खालामनांगोन खुनु भायलेन्स खालामनाङा आं भायलेन्सखौ मोजां मोना नोंथांमोना मिथिखागौ जे भायलेन्स खालामबा आरो जुदि केसफोर जायोबा केरियारा माने गाज्रि जायो स्टुडेन्ट्स हिसाबै दा बेखायनो आइ हप नोंथांमोना बयबो रिक्वेस्ट खालामगोन जाहाथे डिसिप्लिनै सरकारनाव जाहाथे नोंथांमोना मोजाङै जेनाखि डिसिप्लिनै साख्रिखौ बियो एबा जेनाखि रिप्रसेस खालामनो होयो आं बेखौ खावलायबाय दा बेनो दिनैनि थाखाय सानडेनि स्पेसियेल भिडिअ